लानानै गेलेदोंमोन आंखौ लानानै गेलेदोंमोन मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जितु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ तारमाने गोरोन्थि होनना सानदों आंखौ तारमाने प्रमान खालामनो नायदों। खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, किन्तु जेतिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बेनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा, बेनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर, बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा, खारन आं सासेल' फिसाला आं बिबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर नंगौ रायजोफोर, बिखौ आङो मोजां मोनदोंमोन, आङो बिखौ हाबाबो लागोमोन, किन्तु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला, बेनिफ्राय आङो साइड जाबाय। लोगोफोर, आं बिखौ बुजायदोंबो, किन्तु बियो बुजियासै, खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर, बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बि आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों, आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों, बिनि माने लाइफखौ आं धंख' खालामदों। आसलते बाथ्राया बिदि नङा। आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन, किन्तु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन, किन्तु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ। आङो जुरिखौ थैयोमोन, आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन, जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन। बियो मथा मथि 8-9 माहनि आगोलनि खोथा। नंगौ, आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन, किन्तु बियो अलरेडि हाबा जाखानाय, सासे गथ'बो दङ। आं बिसोरनि न'फोरखौ आं माबोरै आं सेफायनो, आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला, आं सासे बेचेलार, आंहा सासे हाबा जायै आङो सासे सेंग्रा। बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन, आंखौ लानानै गेलेदोंमोन, मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जितु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ तारमाने गोरोन्थि होनना सानदों, आंखौ तारमाने प्रमान खालामनो नायदों रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि। नङा, बिदि नङा आसलते। आरो रायजोफोर, नोंसोर बिसार खालाम, बि हाबा जानाय नंगौना नङा, बिनि गथ' दंना गैया। जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम। आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै। आंखौ दिनै जितु अपमान खालामबाय बिखौ इसोरा नायना दोङो, आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला, आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै, आंनि गथ' गैया, आं सासे बेबायदि होननानै आंखौ इउज खालामबाय। बियो गान खालामबाय, बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों, बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय, बिदि बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो, आं थाङा होनना बुंबाबो फैलाय, डिसकास दङ माबा माबि। बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ, बिनिया आरो डिभर्सबो गैया, जे डिभर्सबो लायाखै, जेबो लायाखै। बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों। नाथाय रायजोफोर, बेनिफ्राय 1.5 माह 2 माह जाबाय, लासै लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय, आं बिखौ ब्लक खालामबाय। बेनिफ्राय खोथा गैया मा गैया, समफोर आंनिया हाबा, दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों। रायजोफोर, नोंसोर आंखौ बिसार खालाम, आं मा खालामनाया उचित। सासे हाबा जानाय सिख्ला, सासे गथ' गोनां सिख्ला, बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफायनो नागिरदों। रायजोफोर, धन्यबाद। थ' रायजोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबाय सन्जिबनि बुंनाय बाथ्राफोरखौ। सन्जिबा बुंदों आरोना, आंखौ खोमसियाव दोनदोंमोन बियो, आङो मिन्थियाखैमोन बियो हाबा जानाय होननानै। जेब्ला आङो मिन्थिदों बेखौ आङो साइड जाखादों बिनिफ्राय होनदों आरोना। ओमफ्राय हिन्जावाबो होनो आङो रिलेसनशिपाव फैनायनि सिगाङावनो आं बेनो गासै बाथ्राफोरखौ खिन्थाजोबखादों। फार्स्टआव आं खिन्थायाखैमोन बेफोरबायदि होनो। सोरनि खोथाया सैथो बेखौ मिथिला आरोना, बिसोर सानैयासो मिथिलायगौ। बेबो गावखौ सैथो फोरमान खालामनो नागिरो, बेबो गावखौ सैथो फोरमान खालामनो नागिरो। खिन्थु
खिन्थु सोरनि बाथ्राया सैथो इसोर सानैयासो मिथिसिगौ ना मा होनो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बुंबाय थाबा ससियेल मिडियानि मानसिफोराथ' गावनि मेगनजों नुवाखैना बेखौ सैथो बैखौ सैथो होनना जायखिजाया सेंग्रानिबो एसे गोरोन्थि दं खोमा एसेबां गोबाव जुदि रिलेसनशिपआव दङबा बिराद गोबाव थानाय बायदि मोन्दों माथो बिनि भिडिअ बायदिसिना फटक बेफोरबायदिखौ हगारनाय नुनानै गोबाव रिलेसनशिपआव थानाय बायदि मोन्दों आरोना थ' बेफोर एफा गोबाव रिलेसनशिपआव थानानै बेफोरखौ मिन्थियालासिनोबो थागोन ना बेफोरबायदि आरोना जुदि रिलेसनशिपआव थानायनि एसे उनावनो जुदि मिन्थिनानै जुदि मिन्थिदोंमोनबा थाबनो हगारनानै होनांगौमोन थ' गोबाव रिलेसनशिपआव थानाय बायदि मोन्दों जिखुनु जाया शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना मा सानो सोरनिया सैथो बेखौ कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय